खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय तिलेसा रंजालि शिशुफानियाव खुंनाय शिशुफानि खरा एबसुनि खुंगा 19थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आरो रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफादनि हेफाजाबाव खुंनाय जोबथि हाबाफारि गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लाहैयो एमएलए उपेन बर'आ बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे रायजो सभानि सोद्रोमा मानगोनां रोंगोरा नार्जारि, गोविन्द चन्द्र बसुमतारि, डेप्टि चिफ बिटिआर रनजित बसुमतारि, इएम बिटिआर बिथांमोनाबो बाहागो लाहैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। फिन गुवाहाटीआव बर'फोरनि न'खौ सिलिंखार खालामदों। गुवाहाटी नोगोरनि बरबारि बाथौ मन्दिर कर्ट ओनसोलनि गं 200सो न'खरफोरखौ सिसिबिजों सिलिंखार खालामदों। बे गं 200 न'खरफोरनि गेजेराव गं 30सो बर' न'खरफोरबो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ओनसोलाव सरकारा माबा मोनसे प्रजेक्ट खालामगोन। बिनि थाखाय बे ओनसोलाव न' लुना थानाय गं 200सो न'खरफोरखौ जिसिबिजों सिलिंखार खालामो। बुंथिनो गोनांदि सरकारा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो जेबो नटिस होआबालानो न'फोरखौ सिफायनायाव रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। दिनै रायजोनि 23,000 साख्रि मोननाय सुबुंफोरनो साख्रि थिसनलाइ होगोन। गुवाहाटीनि कानापारायाव मोनसे गिदिर हाबाफारि लानाय जादों। बेयावनो सोलोंथाइ, नखर, सावस्रि आरो गुबुन गुबुन बिफाननि थिसनलाइखौ होगोन। मख'जाथावदि थांनाय मंगलबारखालि रायजो सोरखारा बोसोरसे आबुं जादोंमोन। बेयावनो 14 मे खालि सोरखारा साख्रिनि थिसनलाइ होगोन होनना फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रिनि राजखान्थि सेक्रेटारि आरो एमएलए जयन्त बरुवानि बादिब्ला 1 लाख साख्रिखौ दिसेम्बरनि गेजेराव होगोन। दिनैनिया गिबि खोलोबनि साख्रि होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंदों आगोलनि कंग्रेस सोरखारा खालामनायाव बेले बेजेखौ मोजां खालामनो थाखाय समनि गोनांथि जादों। गावनि आंगोफोरनो साख्रि होदोंमोन होननाबो बुङो। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय आलुफारा गामिनि बिजय बसुमतारि आरो फुरन फुकना मैया थांनाय मोनाबिलियाव हावाजान पुलिसजों समाज बेरेखा थिरखेला होनायनि जाहोनाव पुलिसजों हमजायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उदांस्रिनि सिगाङावनो गायसननाय गंसे फरायसालिया थैनायनि समा फारसे कामरुप जिल्लानि बक'नि गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालिया प्रेसिडेन्ट नं बक' बिधान सभानि सिंनि बक' गुदि सोलोंथाइ खोन्दोनि सिंनि मुगाखोलाव थानाय गुदि फरायसालिखौ हादोरआ उदां जानायनि सिगाङावनो गायसननाय जादोंमोन। 1944 मायथाइयाव गायसननाय फरायसालिया सोरखार जादोंमोन। 1949 मायथाइयाव बे फरायसालियाव दायो सासेबो फरायसालि गैलिया। लोगोसे बे गंसेल' बर' बिजोंनि बर' फोरोंगिरिजों कामिनि बर'आबो मे दाननि जोबनायथिं आजिरा मोनगोन। बेखायनो आजिरा मोननाय लोगो लोगो गोदान फोरोंगिरि थिसनाब्ला बर' बिजोंनि फरायसालिया थैगोना रोखा। आजिरा लायोब्ला बिनि गाहाय फोरोंगिरि अम्बाकिगिरि बर'आ असमिया बिजोंनि फरायसाफोरखौ हारसिंनो फोरोंनो नांगोन। गंसे फरायसालिनि 9 खथानि फरायसाफोरखौ हारसिंनो माबोरै फोरोंगोन बेयो साननो गोनां। गाहाय फोरोंगिरिया बुंनाय बादिब्ला दायो फोरोंगिरिनि आंखालनि थाखायनो गोबां नखरानो फरायहोनो गोसो जाला। बे फरायसालियाव सोलोंथाइ बिफाननि गोसो होयैनि थाखायनो बर' बिजोंनि फरायसालिया दायो थैनायनि लामायाव। बेफोरबादिनो गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।